माने मार गावसोरखौनो हमनो हानानै मार मोजां खामानि मावनाय मोनदों नामा? बा सान्द्रि मोखां थ' नङाबाथ' नों बिदि बुंनाय नङामोन, खिथु अर नांनाय नङामोन नोंनाव। सान्द्रि मोखां ना मालपुवा मोखां? वेलकाम बेक टू द चैनल। तो नोंथांमोनखौ बे आंनि दैमालु ब्लग इउटुब चैनेल आरोबाव दिनै खेबसे फिन बरायनाय जालायबाय लोगोफोर। थ' दिनैनि भिडिअ'आ ब्लग भिडिअ जानाय नङा, नोंथांमोना टाइटेल आरो थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। थ' गाइस आं फेसबुक वाट्सएपखौनो खुलिना ला गाइस। फेसबुक स्ट'रि, फेसबुक पेज गासिबावबो वाट्सएपआव स्टेटास होनायानो नोंसोरनाव भाइरेल गासैबो गाइस। नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ बिसोरनि भाइरेलखौ। थ' नै बिथाङानो माबा खालामग्रामोन आरो ना, साप्लाइमेन्टआनो गाइस। बेयाव स्क्रिनाव होगोन आं गाइस, नै साप्लाइमेन्ट जाहैबाय गाइस। ओमफ्राय बे हिन्जावसाफोरखौ नोङो साप्लाइ हरनायावनो बेसेबां मोनो खिथा सैथो, फारसेना बेसेबां मोना? इसोरखौ सिनायो नालाय आङो, लोगो मोनदों नालाय ओमफ्राय हरदों आरो माना 15,000 फैसाखौ सोर बिनाय? बेसो बिदोङो। नों मोनलिङा? नङा, बे खोन्थाबाय नालाय ओमफ्राय बुंनानै हरबाय आङो। ओमफ्राय सासे हिन्जावसाखौ नोङो लोगोआव लाफानानै मा बदबाद खालायखो नोङो? थ' बिथांना सासे खुदियाबो दङ, ओमफ्राय हाबा जाखानाय आरो ना लोगोफोर। थ' बिथांखौबो हमबाय, ओमफ्राय थ' नै सान्द्रि मोखाङा बिसोरनि हमजानायनि सायाव मा बुंदो नोंथांमोना नायनानै लागासिनो नै मा बुंदो। मानसिया भुल खालामाबा माया खालामगोन बेखौ, भुलखौ माने खेबसे माने चान्स होनांगौब्रा इसोरखौ। लेकिन सुन के अच्छा लगा। तेरा तो गेम बजाना। सोरबा माबा जेनेबा इमान गिदिर गिदिर एक्सिं दिबिलायनो, ओमफ्राय इसोरनो माने सानांगौना इमान साननो गोरोंफोरानो बिदि डाइरेक्ट साननो गोरोंफोरानो बिदि भिडिअ होयो नामा सोरबा मानसि मोजाङा? खर' जुदि मेलेम दङबा भिडिअ खालाम, खिन्थु बिदि आपल'ड खालामना होनाङाथ', भाइरेल खालामना होनाङा। नोंसोरो जुदि रायनानै बुजायनानै दोननांगोना। माबा मोनसे भिडिअखौ भाइरेल खालामगोन बेफोरदि मोनसे थायो आरोना, खिन्थु डाइरेक्ट होनाया इसोरना माने मार गावसोरखौनो हमनो हानानै मार मोजां खामानि मावनाय मोनदों नामा? बा सान्द्रि मोखां नोंबो लिंक दङ, बेखायनोसो नों बिदि बुंदो। थ' नङाबाथ' नों बिदि बुंनाय नङामोन, खिथु अर नांनाय नङामोन नोंनाव। सान्द्रि मोखां ना मालपुवा मोखां? थ' नोंनाव मानो बिदि खिथु अर नांदों? ओमफ्राय बिनि भिडिअ'आव ओमफ्राय सासे सोरबा साइडनिफ्राय बुंदो आरो ना, ओमफ्राय बिनि माथोखौ आङो खोनानाय मोनदों। नोंथांमोना एसे मोजाङै खोनासंनानै आंनि कमेन्ट बक्सआव खोन्थाहरनाय। बिदिनो नुबाय थायो आरो नुबायबो थागोन, फैबायबो थागोन बियो। नुबाय थायो, कमनसो जाबाय गाइस बेफोर भाइरेल भिडिअ'आ। नुबायानो थागोन आरो ना, फैबावगोन आरो बिदिनो बुंनांसिगोन, फैबावखागोन, ओंखारबायानो थाखागोन। थ' मा जाजोबखो जेबो मिथिला, खर' गरम खालामजोबो। बर' हारिनि मान सनमान जाथिखौ फानग्रा नोंसोरो, फानजोब्बाय नोंसोरो, सेस खालामबाय नोंसोर गाइस। थ' लोगोफोर, आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थिबो जानो हागौ, ओमफ्राय गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोननि सिगाङाव निमाहा बिनाय थाबाय। दिनै भिडिअ बेनोमोन गाइस, मोजां नुबा लाइक शेयार खालाम, आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबफैबाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। थ' गाइस बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेनोमोन गाइस, थ' बाय बाय।